जोंनि बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथि आरो बेखौ फोथांनांगौआ नों आरो आं जों लाइमोनफोरनिनो बिबान। बेनिखायनो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां, जाहाथे आङो बेफोरबायदिनो बर' हारिमुनि माखासे गोदान गोदान भिडिअसफोरखौ आङो लानानै फैनो हायो आरो बेफोरखौ आङो भिडिअनि गेजेरजोंहाय सेबखांनानै दोनलांनो हानाय बायदि नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो अननानै शेयार खालामनानै हो। थेंक इउ। हेलौ एभ्रिवान एन्ड वेलकाम बेक टु माय चेनेल। नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैहाय आङो दंफैयो नै आंनि हिसानसालियाव। ओमफ्रायहाय आङो दिनैहाय आगरखौ एरसिगोन। दाखालिनि भिडिअआव आं जेरैबायदि खोन्थानानै होदोंमोन, ओमफ्राय आङो दिनैहाय फाइनालि बे भिडिअखौ लानानै फैनो हाबाय। ओमफ्राय नै आङो एरसिगोन। आङो आगरखौ गरथाम एरगोन नालाय, ओंखायनो आङो सेरखाखौ बेबायदि मोनथाम सिफायनानै लाबाय। ओमफ्राय बेवहाय खुन्दुं फाननोसै एबार। ओमफ्राय नै आङो जेरावबो ओंखारालासे जायगायावनो खुन्दुंखौहाय मोनबा मोनबायैहाय जाबनानै लाबाय। जाबनानैहाय बे सेरखायावहाय फाननानै लानोसै आरो। आङो नै बेबायदि फानबाय। बेवहाय आङो मोनबा मोनबायै जाबनानै होबाय खुन्दुंखौहाय, जाहाथे आगर एरनाया रोजा जायो आरोना। दोंसे दोंनैखौब्लाथ' सिनायनाय नङा नालाय, ओंखायनो आङो बेबायदि मोनबा मोनबायैहाय जाबनानैहाय फाननानै लाबाय। दायो बे मोनथामखौबो आङो फाननानै लाबाय। ओमफ्राय आङो आगरा फिसा फिसासो एरगोन नालाय, बिबार बायदि, ओंखायनो आङो सेम्फार गोलाव लायाखिसै, नैबे गुसुंखौनो लाबाय। आङो बेजोंनो एरगोन। ओमफ्रायो जोङो जिखौ एरनो थाखाय गांसे आगर गोनां सिनि जोङो हेफाजाब लागोन। बे आं जायखौ गानदोंना दख'ना, बिनिनो ब्लाउसमोन बियो, आं सुवाखै। ओमफ्राय सुवाखै माने ब्लाउस सुहोआखै आरो। ओमफ्राय आङो बिनिफ्रायनो आगरखौ नोंथांमोननो एरनानै खिन्थागोन। बेयाव नोंथांमोना नुदों जानो हागौ, दलद दलद आगर दङ दे। बे आगरखौनो आङो एरगोन। ओमफ्राय आङो जिनिफ्राय आगरखौ माबोरै सुखाङो बेखौहाय आङो आलदा भिडिअ लाबोसिगोन, मानोना बे भिडिअआवहाय आङो होजाबोब्लाना गोलाव जागोन नालाय। ओमफ्राय गोबां मानसिफ्रानो बिदि गोलाव भिडिअखौ नायनो बायो, ओंखायनो आङो एसे सर्ट खालामनो सानदों। ओंखायनो आङो बेबायदि भिडिअखौहाय आङो आलदा भिडिअ लानानै फैसिगोन। नोंथांमोना जुदि बेनि भिडिअखौ नांगौबा आंनो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। आङो जेखुनु जा आगरनिफ्राय माबोरै दानख'नो हायो आङो बेखौहाय फोरमायनानै होगोन। आङो आगर एरनो थाखाय नैबेखौ लाबाय। ओमफ्रायहाय गोदो गोदाय आगरफोरखौ माबोरै एरोमोन आं मिन्थिया। ओमफ्रायहाय आङो रावनिफ्रायबो प्रेक्टिकेलि गावनि मेगनजोंहाय नुवाखै। ओमफ्राय आङो बेखौहाय आंनि गोसोजोंसो माबोरै बानायबा आगर जागोन बेफोरखौ आङो साननानैसो आङो आंनि जियावहाय महर होनायदों। ओमफ्रायहाय गोदो गोदायनि जियाव बेफोरबायदि आदबैनो आगरफोरखौ एरोमोन होननानै आं बुंनो हानाय नङा, मानोना आङो आंनि मेगनजोंबो नुवाखै। ओमफ्राय आङो आंनि खाथायावहाय आङो दानख'नानै लाखाबायमोन आरो। ओमफ्रायहाय आगर जाबानो जाबाय होननानैसो जाहैबाय आंनिया। ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो, बेखौनो आङो फोरमायनोसै। माथो खालामबावनो आरोना, रावनिबो एरनाय आगरखौनो नुनो थांला। आंथ' जेरावबो नुवाखिसै। ओमफ्राय सोरनिबा जायगाफोराव एरनाया, ओमफ्रायहाय जोंनि जायगायावथ' गैया नालाय। ओमफ्राय आङो रावनिफ्रायबो नुवाखिसै। ओमफ्राय आङो ओंखायनो आंनि गोसोजों साननानैसो आङो बे आगरफोरखौहाय एरदों आरो। ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो। आङो बेबायदि दानख'नानै लादों। ओमफ्राय नोंथांमोना जुदि सोलोंनो गोसोबा बिनिफ्रायनो लानो हागोन आरो। बेयाव नाख्लायनांगौखौहाय गोथां खालिजों आरो थिखोनांगौखौ गोसोम खालिजों लिरनाय जादों। आगरखौ एरनायनि सिगां बे खुन्दुङा गयैनि जोङो सोनानै लानांगोन। बेवहाय साइडजोंहाय आङो बेखौ सोनोसै। बेबायदि सोबाय। बेखौ सिंजोंसो नाख्लायनांगोन।
दोंसे खुन्दुं सुरबाय बेखौ दाना लानोसै दोंसेल' दालांगोन ओमफ्राय दायो बेनिफ्राय समान गाजाबनोसै बेनिफ्राय बेखौ एसे थिखोना लानोसै बे जरासिम जेसेबांनाखि होदों बिसिम जराखौ थिखोना लाबाय बेनिफ्राय बेवहाय दोंनै नाख्लायबाय ओमफ्राय दोंथाम थिखोना लाबाय ओमफ्राय दोंनै नाख्लायबावबाय बेबायदि नाख्लायबाय ओमफ्राय दायो खुन्दुंखौ बेबायदि सोनोसै ओमफ्राय नैबे जराजोंहाय सिंजों लानानै थांसै बेखौ बिराद खस्थ' जाबाय दानोसै ओमफ्राय दोंसे दानानै लानोसै बेयाव दोंनै नाख्लायदोंमोन ओमफ्राय दायो दोंब्रै नाख्लायनोसै ओरैबो दोंसे ओरै दोंसे बारायदेरनोसै ओरैबो दोंसे होमबा गेजेरावहाय दोंथाम दोननाया दोंसे थासिगोन आरो ओमफ्राय ओरै दोंसे बारायदेरनोसै ओरै दोंसे बारायनोसै गेजेराव दोंसे दोनसै ओमफ्राय ओरैबो दोंब्रै नाख्लायनोसै दानिया जिंजों न'बा बारायनोसै न'बायावहाय दोंथामखौहाय नाख्लायनोसै दोंथामखौ नाख्लायबाय बेनिफ्राय दोंनै थिखोबाय ओमफ्राय बेनिफ्राय बैजोंनो एखे होनोसै दोंब्रै नाख्लायबाय दोंसे थिखोबाय दोंब्रै नाख्लायबाय दोंनै थिखोबाय आरो दोंथाम नाख्लायफिनबावबाय दायो बेवहाय दोंसे सुरनानै दानोसै ओमफ्राय दानिया बे एखेनिफ्रायनो एबार बारायला ओमफ्राय ओरै जिंजों बारायला आरो ओमफ्राय बे गेजेरावनो बारायनोसै बेवहाय दोंब्रैखौ नाख्लायनोसै दोंब्रै नाख्लायबाय ओमफ्राय दोंसे थिखोबाय आरो दोंब्रै नाख्लायबावबाय दोंसे थिखोलायबाय दोंब्रै नाख्लायबाय आरो दोंसे थिखोबाय आरो दोंब्रै नाख्लायबाय बेखौ दोंसे सुरनानै दानोसैलाय बेबायदि दोंसे सुरनानै दानोसै एबाराव आरो खनसेबाव बे दानि बायदि मोनब्रै जोङो नाख्लायलांबाय थाबावनोसै खनसेबाव आरो बेखौहाय मोननै आरोबाव नै एसे सिगाङाव खोन्थानाय बायदि मोनब्रै नाख्लायजोबनानै बेखौहाय आं दोंसे सुरनानै दाबावबाय नै फरनि लाइना जोबनानै दायो नैबेयावहाय फर दङ ओमफ्राय बेयाव 3 दङ जोंना बेवहाय होमबा मोनसे खमायबाय ओमफ्रायहाय नैबेयाव फर जोंहा फरानोखा ओमफ्रायहाय बेनिफ्राय दङ 4 होमबा जोङो बेवहाय 4था बारायनांगोन 4था बारायनानै मोनसे थिखोनोसै बै लिरनाय बायदि थिखोनोसै नाख्लायनोसै आरोना मोनसे बाद मोनसे थिखोबाय 3 नाख्लायबाय 3 नाख्लायबाय 1 थिखोबाय
थिखोबाय, फोर नाख्लायबाय, बेनिफ्राय 1 थिखोबाय ओमफ्राय 4 नाख्लायबावबाय। फोर नाख्लायबाय। बेनिफ्राय दायो जों 3निफ्राय 2 खमायबाय, 1आ 1 थाबाय, 4आ 4, ओमफ्राय बेथ' बे, ओमफ्राय बे 4निफ्राय 5 मोनसे बारायबाय, होमबा बे 5निफ्राय 1आ नैबेयाव थांबाय, होमबा 3जों 3 समान जाबाय, होमबा जोंहा बेवहाय जिंजोंहाय बारायनांगौ गैला, बे एखेयैनो जागोन। होमब्ला बानायनि दोंबा नाख्लायबाय, दोंसे थिखोबाय, दोंब्रै नाख्लायबाय, दोंसे थिखोबाय आरो दोंनै नाख्लायबाय, बारायनाय गैया खिन्थु बाव। दोंबा नाख्लायबाय, दोंसे थिखोबाय, दोंब्रै नाख्लायबाय, दोंसे थिखोबाय, दोंनै नाख्लायबाय, दोंसे थिखोबाय, ओमफ्राय दोंब्रै नाख्लायबाय, दोंसे थिखोबाय, ओमफ्राय दोंबा नाख्लायबाय। सेरखा सोनाय गनखौहाय, खुन्दुं गोनां गनखौहाय जोङो साजों दोननो नाङा, सिंजोंसो दोननांगौ आरोना, ओमफ्राय जोंना साजों दोनोब्ला बियो आगरा जानाय नङा। ओमफ्राय नै जोंना दायो नैबे लाइना जोब्बाय, ओमफ्राय दानिया बे लाइनाव फैसिगोन, ओमफ्राय बे लाइनावबा नै बेवहाय 2आवहाय बेवहाय 2 दंखायो, ओमफ्राय 1आथ' 1, ओमफ्राय 4आवहाय नैबाव जोंहा 2 खमायदों, होमबा बेवहाय जोंना 2 ओंखारबाय, ओमफ्राय नैबाव 5निफ्राय बेयाव 6, बेवहाय जोंहा मोनसे बारायलायबाय, मोनसे बारायबा जोंहा बेयाव 2 थाखानायजोंहाय बेवहाय सोदेरोब्ला जोंहा आरोबाव 1 थाफिनबावबाय, 1 थाफिनोबा जोङो होमबा बेखौहाय 1 मोनसे खमायनांसिगोन आरो खुन्दुंखौहाय नैबे सिरियावहाय खुन्दुंखौ मोनसे खमायनांसिगोन। होमबा आं देखायनि माब्रै खमायगोन। बेबादि दोंसेखौ थिखोदेरनानै लाबाय, होमबा दोंसे खमायबाय, ओमफ्राय दानिया बेवहाय बै लिरनाय बायदि नाख्लायनोसै आरो थिखोनोसै आरो मोनसे बाद मोनसे नाम्बारखौ नाख्लायोबा बेनि खाथिनि नाम्बारखौ थिखोबाय, बेबायदि खालामलांबाय। ओमफ्राय नै दायो जोंहा नैबावहाय बे लाइना जोब्बाय, ओमफ्राय नैबे लाइनाव फैबाय, ओमफ्राय आङो बेखौहाय सिङाव लिरनायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा बेवहाय मोनसे खमायनांगौ, बिनिफ्राय बेवहाय नाम्बारा एखेयैनो दङ, थेवबो बियो गेजेरनि जाहैबाय नालाय जोङो बेखौहाय मोनसे खमायहैगोन आरो मोनसे न'से खमायहैगोन। नायनि माब्रै खमायनो हायो। बेवहाय आङो नै जिंनि दोंसेखौहाय थिखोनानै लाफाबाय, ओमफ्राय नैबावहाय मोनबा नाख्लायनोसै। मोनबा नाख्लायबाय, ओमफ्राय मोनसे थिखोबाय, मोननै नाख्लायबाय, मोनसे थिखोबाय, हासुगुर गैयाबा जानो नागिरा दे, ओमफ्राय मोननै नाख्लायबावबाय, दा मोनसे थिखोबाय, खावसेजोंबो बे एखे रोखोमैनो लांनोसै। ओमफ्राय नै एबारावहाय नैबावहाय दोंनै खमायनानैहाय 4 नाख्लायनानै 2 नाख्लायनोसै, मोनसे नाख्लायनानै 2 नाख्लायनोसै, आङो बिदि खालामलांसै। बेवहाय बावैनि आङो नैबावहाय मोननै सिन बोनानै दोनदों आरो दोंनै खमायनोसै बेयाव। जानो गैयादां। ओमफ्राय नै दायो बेयाव 1 दं, बेयाव 3 दं, होमबा जोंहा बेवहाय 2 बारायनानै दङ, ओमफ्राय बेवहाय 2, ओमफ्राय नैबाव गैया नै, होमबा जोंना बेयाव 1 1 बा बे 1 1खौ रानोबा ओरै 1 बेयाव 1 थाबाय, होमबा जोंना 2आवहाय जोंहा
1 थाबावबाय मोनसे 1 खमायनानै दं नैबाव 1 खमायनाय दङबा जोङो खुन्दुंखौहाय जिंजों बारायनांगौ दे बेवहाय 1 बारायनानै थाबाय जोंहा ओमफ्राय नैबाव 2 बेयाव 2 ओमफ्राय बेयाव 4 बेयाव 3 जोंहा बेवहायबो मोनसे बारायनांगौ जानानै थाबाय ओमफ्राय नैबाव 2 बेखौबो बारायनांगौ 2 होमबा जोंना 4 बाराय बेयाव होमबा मारै बानायगोन कनफिउस जायोबा गेजेरनिफ्राय जोङो बेयाव सानलांग्रोनोबो हायो गेजेराव 3 लाबाय बिनिफ्राय थांबाय बिनिफ्राय 1 निफ्राय बेयाव 2 ओमफ्राय बिनिफ्राय 1 बिनिफ्राय 3 बेफोरबायदि सानलांनानै जोङो बिनिफ्राय लाहैनो हायो साननाया जायाब्ला बे दहायनि लानाय खुन्दुंनिफ्राय जोङो बेवहाय 6 ता बारायबाय बेवहाय नाख्लायबाय 4 ओमफ्राय बेयाव थिखोबाय 2 बेनिफ्राय 3 नाख्लायबावनोसै 3 नाख्लायबाय बेनिफ्राय 1 थिखोबाय ओमफ्राय 2 नाख्लायनोसै 1 थिखोनोसै बेनिफ्राय 3 नाख्लायनोसै गेजेराव 3 नाख्लायबाय 1 थिखोबाय 2 नाख्लायबाय 1 थिखोबाय 3 नाख्लायबाय 2 थिखोबाय ओमफ्राय 4 ओमफ्राय दानिया बे जोब्बाय ओमफ्राय नैबाव फैबाय बेयाव 5 बा गेजेरनिफ्राय सानोब्ला बेयाव 5 बेयाव 2 बेयाव 2 हरोब्ला बेयाव 1 होमब्ला खावसेजोंहाय गेजेरनि 1 खौ दोननानै बेवहाय 2 साननानै बेबायदि सानलांब्ला बेवहाय दोंसे बारायहैगोन गेजेराव 5 जेरै बियो गेजेर जाहैबाय ओमफ्राय ओरैहाय 1 ओरै 2 लाबा बे गेजेराव 5 जाबाय होमबा बे 5 आ बाव थाबाय बे 5 खौ बेयाव 5 लाबाय ओमफ्राय बेयाव 1 नाख्लायनायखौ 1 नाख्लायनाय 2 3 7 बेबायदि सानलांनानै 5 1 2 1 3 ओमफ्राय बेनिफ्राय बेयाव 7 बेबायदि साननानैहाय थिखोनोसै ओमफ्राय बेयाव 7 लानोसै 2 3 4 5 6 7 ओमफ्राय 3 2 ओमफ्राय 1 ओमफ्राय गेजेराव 5 बेबायदि जाबाय खावसेजोंबो 1 थिखोबाय सरि बेखौनो जानो नागिरा 2 1 थिखोबाय ओमफ्राय 2 नाख्लायबाय ओमफ्राय 3 थिखोबाय ओमफ्राय 7 1 2 3 4 5 6 7 1 2 3 4 5 6 7 दानिया 7 खौहाय खावनै खालामनानै राननोसै 7 खौ खावनै खालामोबा गेजेराव 1 दोनोबा 3 3 जाबाय ओमफ्राय खावसेजों 3 1 9 बिदि लानो 9 था सानसै 1 2 3 4 5 6 7 8 9 बेयाव 9 बा खौ नाख्लायनोसै दानिया 1 थिखोना लानोसै ओमफ्राय बेनिफ्राय 7 था सानसै 1 2 3 4 5 6 7 बेनिफ्राय 1 थिखोनोसै बेनिफ्राय 9 1 2 3 4 5 6 7 8 9 बिदिब्ला बेयाव 9 जाबाय दानिया गेजेरथारनि आगर गेजेराव 3 नाख्लायनानै जिङाव 6 थिखोनांगौ बिदिब्ला बेयाव नैबे जाहैबाय 1 बिदिबा 3 नाख्लायनांगौबा ओरैनि 1 ओरैनि 1 मोनसेजों बाव 3 जाबाय
बेयाव 3 जाबाय ओमफ्रायहाय 6 1 2 3 4 5 6 बिसिमाव जोंहा जागोन बेवहायमोन जोंहा बेखौ जिखुनु जा थिखांना लानोसै ओमफ्राय बेयाव 6 खौ नाख्लायबाय बेनिफ्राय 6 खौ नाख्लायनानै 3 थिखोनोसै 3 खौ थिखांनानै लाबाय बेनिफ्राय 6 नाख्लायफिनसै 1 2 3 4 5 6 आगरा खावसे कमप्लिट जाबाय ओमफ्राय दायो बिनि खाथिनिफ्राय फैफिननोसै आरो ओमफ्राय दायो नैबे 9 निफ्राय फैफिनबाय बेनिफ्राय बेबायदि थांफिनजोबसिगोन आरो जोबनायाव नैबेयाव फैफिनसिगोन फारि फारि फैफिनबावनोसै खनसेबाव खावसेजोंहाय दहाय जेरैबायदि खालामबोदोंमोन ना बेबायदिनो खालामलांफिनजोबसिगोन गेजेरनिफ्राय लानानै ओमफ्राय भिडिअ'आ गोलाव जागोनखाय आङो बे खावसेखौ खोन्थानाय नंला एखेयैनो थांफिनजोबखासिगोन नालाय ओमफ्रायहाय बर'नि दानाय लुनायाव गोबां साननांगौ जानानै फैयो ओमफ्रायहाय बियो नंबां जाबां नङा आरोना ओमफ्राय जोंनि बर'नि जि दानायावहाय गोबां सानखान्थिफोरा हाबनानै थायो ओमफ्राय जि सोंनायनिफ्राय लानानै दानायसिम आरो आगर एरनायसिम गोबां सानखान्थि हाबनानै थायो आरोना ओमफ्राय जाय बर' बिमाफोरा बेफोरो जिफोरखौ दाबोदोंमोन थारैनो सोमोनांथाव माबे मेलेमजों बेफोरबायदि इसिबां मोजां मोजां आगरफोरखौ एरबोखो बेफोरो जोंनि थाखाय जोबोद सोमोनांथाव आरो जोंनि हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरोना इसिबां समायना रमायना हारिमु जोङो बेफोरखौ नेवसिनो नाङा बेनिखायनो जोङो बेफोरखौ फोथांनानै लाखिनाया जोंनि बिबान आरोना ओंखायनो आङो बे भिडिअसखौ बानायदों 2 3 2 जाबाय फार्स्टनि 2 नाख्लायनानै 3 थिखोनायखौहाय आङो लास्टाव एरैफिनबाय ओमफ्राय दायो बे आगरा जोब्बाय आरो एरनांगौ आगरा जोब्बाय बेनो लास्टनि आगर ओमफ्राय आगरा दायो कमप्लिट जाबाय ओमफ्राय जोबनायाव मारै खालामो नायदो दोंसे आगरखौ एरखाङोब्ला दोंसे खुन्दुंजोंहाय दालांनो बावनो नाङा ओमफ्राय दायो बेखौ बेजों हाननानै जोब्बाय नालाय बेबायदि दाफिननांगौ नङाब्ला खुन्दुङा गगोन नालाय बेखौहाय बिसिम सफैनाय जखा लानानै बेयाव हास'ना लानोसै बे जाबाय जाबाय ओमफ्राय दायो बेखौ सोनोसै बेबायदि सोबाय सिङाव आंनि आगरा कमप्लिट जाबाय आङो एरखांजोबनो हाबाय दायो नोंथांमोना माबायदि मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो ओमफ्राय बियो जाहैबाय लाफाखानाय आगर ओमफ्राय बियो जाहैबाय एरनाय आगर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामलांदो थेंक इउ